Good morning everyone. नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंगासिनो दङ लोगोफोर। आङो क'क्राझाराव दंफैयोमोन लोगोफोर। फिसा प्रग्राम दंमोन आरोना। बे प्रग्रामखौ माने साक्सेस खालामनानै फैबाय आरोना। जोङो दिनैहालागै सानथामानो जादों आरोना। जेरावबोथ' बारा बेरायहैनो मोनासै, माने बेरायनायनि टारगेट लानानै फैयाखै नालाय। दा जों क'क्राझार स्टेशन फारसे माने थांगासिनो दं आरोना लोगोफोर। ओरै क'क्राझारनिफ्राय ओरै जोङो सनितपुर फारसे थांगोन आरोना। जोंना न'आ माने सनितपुरावसो आरोना लोगोफोर। बेनो आरोना, गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों माने क'क्राझाराव फैनो मोननानै। सिगाङावहा फैदोंमोनब्लाबो माने स्टेशन फारसेल' फैनानै माने गिदिंलांफिनदोंमोन आरोना। लोगोफोर बेनो आरोना, आंनिया माने मबाइला चार्ज गैयामोनथ'। फैनायनिफ्रायनो माने आङो भिडिअखौ मोजाङै लाबोनो सानदोंमोन आरोना। आरो दा क'क्राझाराव फैनायावबो माने बेबादिनो जादों आरोना। अखा ओरै सारअन्थाइ गावदों। ओरै खाथियावबो माने सारअन्थाइ गावनाय, बे अन्थाइ सिरिदोंमोन ना, बेजों माने थिङानो गब्लंलायदों आरोना। कारेन्टआनो गैया, चार्जआबो गैया, थोब्ले माब्लेमोन। माने मोजाङै भिडिअ खालामनो हायासै आरोना लोगोफोर। नोंथांमोननि गेजेराव बेखौनो निमाहा बियो आरोना लोगोफोर। दंफां सारि सारि बिराद मोजां नाङो आरोना बेयाव लोगोफोर। मानसिफ्रा बिराद फट' शुट भिडिअ शुट खालामनो फैयो जाहैदों आरोना बेयाव लोगोफोर। जों दाखालि थांनाय समावबो माने नुलांदोंमोन आरोना माखासे मानसिफोरखौ। जोबोर मोजाङानो लकेसना बेयाव सारि सारि आरोना बिफां लाइफां दंफांफोरा। आंबो गोसो जालायदों आरोखि ना बेयाव फट' शुट खालामनो। लामानिफ्राय दिन्थिहरनाय जाबाय आरोना। उन खेबसेयाव फैफिननाय जायोब्ला माने मोजाङै हाबनानै दिन्थिसिगोन आरोना। गौरां पार्क आरोना बियो, गौरां पार्क जोबोद मोजां। सिङाव हाबनानै माने बेरायनो गोसो जादोंमोन आरोना बे गौरां पार्कआव। लामानिखौल' नुहुरनाय जाबाय आरोना लोगोफोर। समानो थिनाखिसै आरोना लोगोफोर, माखासे एसे इमारजेन्सि जानायलाय जोङो थाबैनो फैफिननो गोनां जाबाय। नेक्स्ट टाइमाव जुदि फैफिनबावोब्ला आरोना लोगोफोर हाबलांनो नाजासिगोन। बे सखसिमनो नुबायसा हटेलाव हाबदों र' दायो। मैया ओंखारनाय एसे जाना लानि आरोना। फैनाय मोन्दों माने फुङावनो ओंखारबोनाय नालाय। फाइनालि दायो क'क्राझार स्टेशनाव मोनफैबाय आरोना। अट' गाखोनानै फैबाय। एसे सम लाबाय आरोना। ट्रेना 8:12 दं होनदों। फैगासिनो दं ट्रेना। लोगोफोर ट्रेनखौ नेगासिनो दं आरोना जों दा क'क्राझार स्टेशनाव। माने
ट्रेनखौथ' दहाय 8 बाराव नुदोंमोन आरोना नायनायाव, ओमफ्राय लेट जासिगोन आरोना ओरै 9:30सोआवसो फैगोन ट्रेना। जों दा ओरै थांगासिनो दं ढेकियाजुलि, माने क'क्राझाराव फैदोंमोनथ' दसे प्रग्राम फिसा दंमोन आरोना, बे प्रग्रामखौ मैया फोजोबबाय, दहाय फुङाव ओरै ओंखारबोबाय आरोना जोङो। दा नेगासिनो दं आरोना स्टेसनावहा। स' नेनो एसे बागुलायबाय आरोना, जिरायनासो दंगासिनो दं। ओमफ्राय दा जिरायनो बानानै माने एसे बेरायग्लांदों आरोना। प्लेटफॉर्म नंबर 2 অনুভব সুজনিমুৱা দেওঘৰ আগৰতলা এক্সপ্ৰেছ 2 নম্বৰ প্লেটফৰ্মত আহি আছে। कृपया ध्यान दें गाड़ी संख्या 15। दासो रङिया मोनफैदों आरोना, बिराद माने ट्रेनाव बिराद जाम आरोना, मानसिफ्रा एकदम फुरा माने गसंनानै फैनांदों, आथिं सागुलायनाय आरोना, ओरैबायदि मानसि ट्रेना। दा रङियाव माबा मोनसे जाना लानोसै आरोना लोगोफोर, उदै खालिसो फैनाय जादों, ओंखामबो जानाय जायाखै आरोना। स' दायो रङियानिफ्राय ट्रेन गाखोनानै थांगासिनो दं आरोना ओरै सानजा फारसे। स' लोगोफोर दायो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअ'खौ। स' नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनगोन, बाय बाय।